गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद इम्परटेन्ट टपिकनि सायावहाय नोंथांमोननि सिगाङावहाय बे भिडिअखौ लानानै फैदों। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय पेन कार्ड आरो आधार कार्डजों लिंक खालामनायनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङावहाय बेनि सायाव फोरमायनो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। जायफोर दासिमबो पेन कार्ड आरो आधार कार्डजों लिंक खालामनानै लायाखै बैसोरनि थाखाय 31 डिसेम्बरानो लास्ट। बेनिखायनो जायफोर दासिमबो पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनानै लायाखै थाबैनो लिंक खालामनानै लादो, नङाब्ला 31 डिसेम्बरनि उनावहाय गोबां प्रब्लेमाव गोलैनो हागौ। बेनिखायनो जायफोर लिंक खालामनानै लायाखै थाबैनो लिंक खालामनानै लादो। दा नोंथांमोननि सिगाङाव आङो आधार लिंक खालामनायनि मोननैसो प्रसेसखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होगोन। बेजों लोगोसेनो पेन कार्ड आरो आधार कार्डजों लिंक खालामनायाव फैसा होनांगौना होनाङा बेनि सोमोन्दैबो नोंथांमोननि सिगाङाव आं दसे समनि उनावहाय फोरमायनानै होगोन। दा आं नोंथांमोननि सिगाङाव पेन कार्ड आरो आधार कार्डजों लिंक खालामनायनि प्रसेसखौ खोन्थानानै होनि। थ' बिदिब्ला मबाइल स्क्रिनावहाय आधार कार्डजों पेन कार्डजों लिंक खालामनो थाखाय नोंथांमोना जिखुनु मोनसे ब्राउजारखौ अपेन खालामनानै लाग्रोदो आरो बेवहाय सार्च खालामदो। इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट बेखौ सार्च खालामदो। बेनि उनावहाय नैबे फार्स्टआवहायनो लिंक दङना बेवहाय थुनानै होदो। बेखौ नोंथांमोना नैबे थ्रि डटआव थुनानै डेस्कटप मदाव खालामनानै ला। आंना डेस्कटप मदाव खालामखानाय। बेनिफ्राय ओरै नारखोदो। पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनायनि सिगां नोंथांमोना नैबावहाय लिंक आधार स्टेटासआव थुनानै नायग्रो। मानोना 1 बोसोर एबा बेनि सिगाङाव बानायनाय बांसिन पेन कार्डफोरानो आधार कार्डजों बानायनाय गोजा। बेनिखायनो जायफोर पेन कार्डखौ आधार कार्डजों बानायदोंमोन बैसोरना सिगाङावनो लिंक थाखायो। बेनिखायनो नोंथांमोननि पेन कार्डआ आधार कार्डजों लिंक दंना गैया सिगाङाव बेखौ नायग्रोनो थाखाय लिंक आधार स्टेटास बेवहाय थुनानै होदो। एसे टाइम लायो। बेवहाय दङ नै, बेवहाय नोंथांमोना बेखौ फिलआप बानायदो। पेन कार्ड आरो आधार कार्ड आंबो बेवहाय फिलआप खालामनानै नायनोसै आंनिया लिंक दंना गैया। दा जाबाय। बेवहाय फिलआप खालामखांनायनि उनावहाय भिउ लिंक आधार स्टेटास बेवहाय थुनानै होदो। दा नोंथांमोना बेवहाय नुखाबाय जानांगौ इउआर फान्ड बेवहाय पेन नाम्बार दङ। इज अलरेडि लिंक टु गिभेन आधार नाम्बार। नैबे आधार नाम्बाराव आंना अलरेडि लिंक दंखायो। बेनिखायनो आं बेखौ क्लस खालामनानै होसै। दा आंना अलरेडि लिंक दंखायो। बेनिखायनो नोंथांमोना लिंक खालामनो थाखाय बेक खालामफिनदो, हम पेजाव थांफिनदो। हम पेजाव थांनानै नोंथांमोना नैबाव दंना लिंक आधार बेवहाय थुनानै होदो। बेवहाय आं नोंथांमोननि सिगाङावनो खोन्थानानै होग्रोनि, जायफोर बिथांमोना सिगाङावनो पेन कार्ड आरो आधार कार्डजों लिंक खालामनानै लायाखै बैसोरो 1000 फिस पेमेन्ट खालामनांगोन दे। बियो फ्रि नंला। सिगांनि टाइमाव जायफोरा पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामदोंमोन बैसोरो फ्रियावनो बानायनो मोनबाय। दायो जायफोरा पेन कार्डजों आधार कार्डजों दासिमबो लिंक खालामनानै लायाखै बैसोरो 1000 फिसखौ पेमेन्ट बानायनांगोन। होनब्लासो नोंथांमोना बे बाराव पेन कार्ड आरो आधार कार्डजों लिंक खालामनो हागोन। आरो बेबो 31 डिसेम्बरसिमनो लास्ट डेट। बेनि उनावबा नोंथांमोननि पेन कार्डआ सलियाबो जानो हागौ बा माखासे प्रब्लेमाव गोलैनो हागौ। बिनि थाखाय नोंथांमोना नैबे गाहायाव दङना पेन नाम्बार आधार नाम्बार बेखौ थुनानैहाय नोंथांमोना नैबे भेलिडेटआव थुनानै होनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट स्टेपआव बारलांनानै माखासे अपसनफोरखौ फिलआप बानायनानै पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामलांनो हागोन। दायो आंनिया लिंक जाखानाय नालाय आं बेखौ बानायनो हानाय नंला। जुदि फ्रियावनो बानायनो हायोमोनब्ला गुबुननिखौ बिनानैबाबो आं नोंथांमोननो नैबेयावहाय पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनाय प्रसेसखौ देखायनो हागौमोन। नाथाय बेवहाय 1000 पेमेन्ट खालामनांगौ नालाय बेनिखायनो आं दायो बेखौ खोन्थानो हानाय नंला। नोंथांमोना सोरबा सासे रोंनाय सुबुंनाव सोंनानै पेन कार्डजों आरो आधार कार्डजों 31 डिसेम्बरनि सिगांनो लिंक खालामनानै लाथार। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।